बर' हारिनि गेजेराव मोनसे साननो गोनां जाफेरै जाथाय सासे दुथां बर' लाइमोना जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों हमजादों। थारैनो नंगौ, बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जिनाहारि खालामग्रा दुथांफोरा गैयामोन। नाथाय दिनैनि समाव सासे दुथां बर' लाइमोना सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बयखौबो साननो गोनां खालामदों। जिनाहारि खालामग्रा दुथां लाइमोननि मुङा 23 बोसोर बैसोनि निरन मोसाहारि, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बासबारि गामिनि थागिबि। जाथायखौनो लानानै पुलिसा गोख्रों नायबिजिरनानै निरन मोसाहारिखौ खायो। जाथायानो माबोरै आरो बबे समाव जाया, दासिमबो बेनि जेबो आबुं खौराङा जोंनिसिम सौफैयाखै। बे समाव निरन मोसाहारिया पुलिसनि आवथायावनो दं। जाथायखौनो नायबिजिरनानै आयेन बायदियै साजा मोनहोनो थाखाय पुलिस बिफाना पक्स' एक्टनि गेजेरजों सेक्सन 6 आरो 100/23/U/S 376/AB/506 IPC आव केस रेजिस्टार खालामबाय। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।